फैगोन जेनेरेशनफ्रा माने आदा जेम्सआबोथ' हिनजाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगौलैसो सानसिगोन खोमाहाय এইবিলাক যদি আমি নিজৰ ব্যৱহাৰটো যদি ভাল নহয় তেতিয়া আপোনালোকে বেলেগক কি ব্যৱহাৰ কৰিব মই সকলোকে কোৱা নাই যিসকলে বেয়া ব্যৱহাৰ কৰিছে আপোনালোকে কৰা নাই এইফালে কৰিছে আপোনালোকে ভাল আপোনালোকক কোৱা নাই এইফালে এইখিনিত ইয়াৰ পৰাই মোৰ বেয়া ইংগিত আহি আছে চিৰাংनि सासे सिख्ला आंखौ बखिबाय दङ नागारजोबनांगौ बेखौ मा खालामनांगौ खिन्थु मानसिफ्रा गाज्रि थाबाय दा आंनि हिन्जावखौ गोबां माथा बुंगासिनो दं बे माथा गरम जायाखै बेखौ गाबोन दानखानांगौ माने दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' दाथ' लोगोफोर माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै माने भिडिअखौथ' मिथिखाबाय आरोना मानि सायाव माने जेम्स आदाया माने हाबा जाखानाय हिन्जावखौसो लादों माने सासे आब'आ माने बुंगासिनो दं आरोना आरो बिनि सायावनो माने सासे माने मा होनो जोंहा बर'निनो मुंदांखा सिंगार इरिना बर'खौ माने मोनसे प्रग्रामाव लेंहरनानै माने लासिंसिं खालामदों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो मिन्थिगोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ मोननैनि आरोना बिदिब्ला लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो ৰবাচোন ৰবা অকণমান ধৈৰ্য ধৰা ইমান কিহৰ খৰধৰ হৈছেনো লাহে লাহে গাই আছো নহয় উঠিছোহে মঞ্চত অকণমান আমি ধৈৰ্যশীল হ'ব লাগিব আমি মানুহে হয় আপোনালোকে জন্তু নেকি জন্তুটো নহয় মানুহ হয় অকণমান ধৈৰ্য ধৰিব লাগিব মই উঠিছোহে মঞ্চত তো ইমান হাল্লা নকৰিব কাৰণ গীত গাবলৈ আহিছোঁ আমাৰ যদি মাইণ্ডটো ঠাণ্ডা হৈ নাথাকে তো আমাৰ গীতবিলাক ভাল নহ'ব হয়নে নাই ৰাইজ হয়নে নাই আমাৰ মাইণ্ডটো ভাল হ'ব লাগিব তেতিয়াহে গীত ভাল হ'ব তো ইমান বেছি কিবা নকৰিব তো মই ধুনীয়াকৈ এটা এটাকৈ ধুনীয়াকৈ গীতবিলাক গাই যাই থাকিম এইবিলাক যদি আমি নিজৰ ব্যৱহাৰটো যদি ভাল নহয় তেতিয়া আপোনালোকে বেলেগক কি ব্যৱহাৰ কৰিব মই সকলোকে কোৱা নাই যিসকলে বেয়া ব্যৱহাৰ কৰিছে আপোনালোকে কৰা নাই এইফালে কৰিছে আপোনালোকে ভাল আপোনালোকক কোৱা নাই এইফালে এইখিনিত ইয়াৰ পৰাই মোৰ বেয়া ইংগিত আহি আছে মই ইয়াত অপমান হ'বলৈ অহা নাই মই গীত গাবলৈ আহিছো আপোনালোকৰ লগত বহাগৰ বতৰ মই ইয়াতে ভালকে পাৰফৰ্ম কৰি আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰিব আহিছো আপোনালোকে মাতিছে মোক মই ইয়াত কোনো গণ্ডগোল কৰিবলৈ অহা নাই মই মঞ্চত উঠিছো মাত্ৰ মই মঞ্চত উঠিছো এইফালৰ পৰা হল্লি হৈ আছে এতিয়া মই জন্তু বুলি কৈছো বোলে মই জন্তু কোৱা নাই আপোনালোকক মই কৈছো শুনক ক'বলৈ দিয়ক জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে আমিতো মানুহ হয় আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলোৱে মানুহ এজন মানুহ হ'বলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰিম আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালৈ মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰা এইখিনিৰ পৰা আহিছে কেইজনমানৰ পৰা সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ কৰিছো আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থেংক ইউ জন্তু কথাটো ৰাইজৰ ওচৰত যিহেতু আমাৰ অনুষ্ঠান আগন্তুক দিনত চলাব লাগিব গতিকে আপোনালোকৰ ওচৰত আমি ক্ষমা কৰিছো হ'বনে গতিকে আৰু আপোনালোকক ঘোষণা কৰা হ'ল আমি এইজন শিল্পী ভৱিষ্যতে দক্ষিণ মেদিনীপুৰ আঞ্চলিক বিহু নামাতো
बे सिख्लाया आदा जेम्सनि हिनजाव बाजैखौ मा बुंदों नैबे भिडिअखौ नाय फारसेनिफ्राय। दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिनजाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगौलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिनो जासिगोन खोमा न' लोगोफोर। माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर। माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा बेखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिनजावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ, ओमफ्राय दालाय माथो गावबो। पुर्निमा ना मा बुङो बेखौ माने आदा जेम्सआ लागावसिन आरोना एबार नैबे भिडिअखौ नाय। चिरांनि सासे सिख्ला आंखौ बखिबाय दङ नागारजोबना हो बेखौ मा खालामनांगौ खिन्थु मानसि बिराद गाज्रि खाबे दा आंनि हिनजावखौ गोबां बाथ्रा बुंगासिनो दं बे माथा गरम जायाखै बेखौ गाबोन दानखानांगौ माने बेखौ बारा सान्स होना लाब गैया। सासे हौवानि 40 लाख थाखा जानानै इयो बेनिफ्राय दा सोरबा बाइक गिदिरनि खिबु गिदिङो दा आंनि हिनजावनि बागै गोबां बाथ्रा बुंदों। आंनि हिनजाव सासे डक्टरेट एसिस्टेन्ट प्रफेसर। गिबियावनो दिनै जोंनि गोथार जुलिनि पार्टियाव दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो माने जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव माब्लाबा फैया, बेयो मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलांनो नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो नंगौना? बिदिनो जोङो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबाने जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो सोलोंनांगोन ना? एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम। सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया नंगौना नङा? मानि थाखाय जोङो पुलिस थायो, मानि थाखाय कोर्ट थायो। डक्टरेट भेरी जिआरएक्स दासो पोस्ट आइदिं दा घन्टा बुंनो थाखाय बेसेबांबा सानग्रोनांगौ, बेसेबां जाम्बा जाम्बिनि फिसाजो जानो हागौ, फिसाजो जानो हागौ बिसोरो। सासे डक्टरनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेसेबां माने बिनि बिमा बिफायाबो जेबो रोङा जानो हागौ आरो बिनि फिसाजोआबो। सासे माने ओरैबायदि गाज्रि मानसि सासे हौवानिफ्राय 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा। ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो। जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायखौ गोसो होनानै बा सिनो थाङाखैना। सासे डक्टरेटनि सायाव बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों हौवाखौबो रोङा जानो हागौ बे। डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया बे। बिजि थुग्रा डक्टरेट सानगोन, डक्टरेट होनबा बिजि थुयो नामा सानगोन? डक्टरेटआ बिजि थुग्रा नङा कलमनिसो, बे बेखौ मिथिया। बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ। आरो बे सोरजों थायो? दुनानि खाथिया मानसिजों थायो बे, खाथिया बर' हारिनि खाथिया मानसिजों थायो बे, मोजां मानसिजों थाया। रागा जोंदों फुंनिफ्रायनो रागा जोंगासिनो दङ। दिनैनि इउटुब आरो ससियेल मिडिया आंनि नुजाना दङ। आंनि हिनजावखौल' गाज्रि बुंनाय बेबो हिम्मत दङ भिडिअ बानायना हेगारना दानो हेगारजोबना बिसोरो। बे जिखिनि आं दा बुंदों बेखौ जेम्सआ मा बुंदों जों दा रंजागोन बाट बेफोरबायदि सिख्लाखौ ना सिनायाखै बिसोरो जोंखौ। बेनि भिडिअआ नैबेनोमोन आरोना। आरो जाय माने सिख्लाया माने आदा जेम्सनि हिनजावखौ आंनि आन्दाजावथ' गावसो माने बेफोरबायदिनो खोमा खननै खनथाम हाबा जानाय खोमा आंनि आन्दाजावथ' बेफोरबायदिसो सानदों आरोना आं। माने मालायखौ बेफोरबायदि बुंस्लायस्लाय माने गावखौनो बेफोरबायदि बुंनांगौ दा। लेकिन एक सेकंड पुर्निमा ना मा होनदों बिनि नामखौ? पुर्निमा। जब बेइज्जती है खर'आ थिग नंखाया आरोना आंनि आन्दाजावथ'। कमेन्ट खालामना खिथाहरलाय बिनि खर'आ थिग नंगौना नङा। आंनिबाथ' बिनि खर'आ एसे
मोजां नंखाया आरोना माने बिनि खर'आ एसे गाज्रिखा आरो दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना माने आरोथ' माने इलिना बर'खौबो माबायदि इनसाल्ट खालामदों माने हारसा मानसिफोरा माने हारसा मानसि माने गासिखौबोथ' बुंला माने जाय बुंदों बिसोरखौ बुंबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना अननानै बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय